खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनैनि मोन्नैसो हेडलाइन आपडेटफोरा जाबाय। मसलपुराव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गेलेमु स्टेडियामनि अन्थाइ खाम्फा गायसनदों। सियार ओनसोलनि गेलेनाय बिथिंखौ गोजौ लेभेलसिम सौहैहोनायनि थांखिजों मैया बाक्सा जिल्लानि बाथौफुरियाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नुजाथिनायाव गेलेमु स्टेडियाम स्पर्ट्स कमप्लेक्सनि अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों। बे हाबाफारियाव गाहाय मन्थ्रि बिटिआरनि सिएम प्रमद बर' आरो गोबां दैदेनगिरिफोरखौबो बाहागो लानाय नुनो मोन्दों। बे हाबाफारियाव गाहाय मन्थ्रि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव 50 कौटि रां बाहायनानै 2 बोसोरनि गेजेरावनो स्टेडियामखौ लुफुंना होगोन होननायखौबो नुनो मोननाय जादों। बिथां गाहाय मन्थ्रिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंबावो दि 7 अक्ट'बराव रैखाथि हान्जानि 5,500 पस्टनि साख्रिनि फोसावथाय ओंखारगोन आरो बे मासनि गेजेरावनो 15,000 सो पस्ट गुबुन गुबुन बिफाननि थाखाय साख्रिनि फोसावथाय ओंखारगोन। लोगोसे अक्ट'बर दाननि 11 निफ्राय 12 खालाराव 7 लाखसो गोदान मुलाम्फायारिफोरखौ अरुण'दयआव सोसनगोन। लोगोसे 25,000 रां माइक्र'फाइनान्स लाग्राफोरनो एनअ'सि खौबो होगोन। आसामनि मोब्लिब बिफान एपिडिसिएलनि इन्जिनियारखौ डिउटि समावनो गामिनि माखासे दुथां सुबुंफोरा गाग्लोबदों। जाथाया जरहाट जिल्लानि मरियनी जायगानि। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला मैया बिस्तिबाराव एपिडिसिएलनि हानजाया इन्जिनियारजों लोगोसे जयै मरियनी नाक्सारि मार'नियाल गामियाव मोब्लिब खावनानै सुनायखौ सिग्रोमना संदाननो थांदोंमोन। बे समावनो बे गामिनि माखासे दुथां सुबुंफोरा इन्जिनियारनि सायाव तरक-बरक जाना लावथिजों गाग्लोबो। गाग्लोबजानाय सुबुंखौ हस्पिटालाव फाहामथाय होनाय आरो बे दुथां सुबुंफोरनि हेंथायै मार'नी पुलिस स्टेशनाव एफआइआर होनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। सानथिं-बाथिं सासे सुबुंनिफ्राय 2 लाख रां लुथिनानै लांदों। जानो हागौ नोंथाङाबो हारसिं एटिएम एबा बेंकनिफ्राय हारसिङैनो गोबां रांखौ बख'ना लाबोयो। नाथाय नोंथाङा मिथिया जानो हागौ लुट खालामग्रा दुथांफोरा एटिएम मेसिन बेंकनि साखाथि-बाखाथियावनो थाना खाबु लानो नागिरो। जाथाया जाबाय आसामनि जरहाट जिल्लानि मरियनी जायगानि। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला काशीराम राजबंशी मुंनि सुबुङा स्टेट बेंक अफ इन्डिया (एसबिआइ) निफ्राय नोगोद 2 लाख रां बख'ना लाबोदोंमोन आरो काशीरामआ जेब्ला गावनि साइकेलनि तालाखौ खेवबाय थादोंमोन बे समावनो लुथिग्रा दुथाङा उनथिं फैना रांनि बेगखौ साबख'ना खारलांदोंमोन होनना मिथिनाय जादों। जाथायखौ पुलिसनो खिन्थानायनि उनाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना खौरां मोननो हादों। मैयानि आईसीसी मेन्स क्रिकेट वर्ल्ड काप अपेनिंआव निउजिलेन्डआ इंलेन्डखौ फेजेनबाय। बे अपेनिं गेमआ मैया आलाहाबादनि नरेन्द्र मदि स्टेडियामाव जादोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला निउजिलेन्डआ टस गाखोनायाव देरहादोंमोन आरो बलिं खालामगोन थिरांथा लायो। मख'नो गोनांदि इंलेन्डआ गासै 50 अभाराव 282 रान खालामनो हाना निउजिलेन्डनो 283 टार्गेट होदोंमोन आरो निउजिलेन्डआ 36.2 अभारावनो 283 रान खालामना देरहानो हादों। खौरां मोननाय बादियैब्ला निउजिलेन्डनि गेलेगिरि राचिन रवीन्द्रआ प्लेयार अफ द मेचखौ मोननो हादों। बिथाङा 96 बायाव 123 रान खालामदों। गाबोननि नैथि खेलाया पाकिस्तान आरो नेदारलेन्डनि गेजेराव हायद्राबादनि राजीव गान्धी इन्टारनेशनेल स्टेडियामाव जागोन। सिक्किमाव स्कुल-कलेजआ 15 अक्ट'बरसिम बन्द'। थैनायनि अनजिमाया सा 14 जाबाय। 100 जनसो गोमानानै दं। थांनाय 4 अक्ट'बरखालि जुब-जुब अखा हानायनि जाउनाव तिस्ता दैमाया उसिफावनायनि जाउनाव सिक्किमनि दाब दाब जायगायाव गिलु-बालु दैबाना जानायनि खौरांखौ नोंथांमोना खौरां बिजोङाव नुनो मोनगासिनो दं। 2011 जन
बासायबाय आरो 22 जनसो सुबुंफोरा नांथानानै दं। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला दासिमाव थैनायनि अनजिमाया 14 जाबाय आरो गोमानानै थानाय सुबुंनि अनजिमाया 22 जन। आर्मिफोरखौ लाफानानै 102 जनसो जानानै दं। गोमानाय सुबुंफोरखौ एनडीआरएफ आरो आर्मिफोरा नागिरनाय खामानिया सोलिगासिनो। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला सा 3,000सो दावबायारिफोरा सिक्किमनि दाब दाब जायगायाव नांथानानै दं। बिथांमोननि थाखाय सिक्किम गभर्नमेन्टआ इमारजेन्सि हेल्पलाइन होखाबाय।